हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ नैबे फामे पेलेसाव दिनैनि नैबे मोनाबिलि समाव माने दिनैनि बे मोनाबिलि समाव माने बेयाव डिनार खालामनो फैबाय आरोना माने न'आव संनो बाबाय बेनिखायनो दिनै माने संनो बाबाय माने दिनै चिलड्रेन डेमोन नालाय चिलड्रेन डेनि थाखाय फिसाजोखौ थारमाने जाहोनो लाना फैनांबाय आरोना बेयावनो लोगोसे जोंबो डिनार खालामनानै थांखानोसै लोगोफोर मा होनना बुङो फामे पेलेस ना स्काई गार्डेन फामे पेलेस स्काई गार्डेनाव जानो फैबाय लोगोफोर मा मा जायो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन दे नोंथांमोननो आरो नोंथांमोनाबो फैनो नाजा माने फामे पेलेस स्काई गार्डेनाव ओरैबायदि मोजां मोजां मोनजायो जाग्रा नोंथांमोना मिथिखायो गोबाङा जाफैबाय गोबाङा जाफैयाखै जायफोरा जाफैफेराखै खनसे फैनायनानै नायनायदो एसे एक्सप्लर खालामदो आरो नोंथांमोनाथ' आरो सिगांनि भिडिअफोराव नुबोखादों बेनि नुथायफोरखौ ओरैबायदि स्टेन्डार्ड हाइजेनिक मिथिबाय उदालगुरियाव मथा मथि हाइजेनिक रेस्टुरेन्ट होनना बुङोबा बेनो बर्थमान नाम्बार 1आव दङ आरो आंनि नोजोराव टप 10आव दं दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांगोन आं मा मा जानाय जायो प्रथमनै माबा लोंग्रोनोसै मा होनना बुङो लेमन टि प्रथम ओमफ्राय अर्डाराथ' गोबां होबाय दा दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर खिन्थु लुबैनाङा दे नायनानै बरिया लेमन टि लाग्रोबाय आं नै बिथिं नै प्रिन्सेस मा खबर मोजां ना जागोन ना दिनै चिलड्रेन्स डेनि दे हेपि चिलड्रेन्स डे हा दे नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन एसे नुथायखौ दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोना माब्लाबा बिदिनो बार्थडे पार्टि मा पार्टि खालामनोबा नै बेयाव जायगाबो दंखायोना नोंथांमोना बेयाव बार्थडे पार्टि खालामफैनो हागोन आरो नै दायो जोंहा बेयाव मोनसे टिम खालामनानै थांबाय फट'शुटबो खालामनो हागोन आरो जोंहा ओरै बाहेरनिफ्राय थारमाने उदालगुरि टाउननि भिउखौ पुरा नुनो हायो आरो ना नै नानिमोना लाजिदों नामा लाजिदों एसे बाहेरनि भिउखौ दिन्थिनोसै आं दे लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना बिदिनो बार्थडे पार्टि मा पार्टि बेयाव खालामफैनो हागोन ओमफ्राय बे फामे पेलेसनिफ्राय जोंहा उदालगुरिनि गासै भिउखौ नुनो हागोन आरो ना नोंथांमोना गोबाङानो बिदि फैनानै बेयाव फट'शुट खालामफैयो बार्थडे पार्टि खालामफैयो आरो नोंथांमोनाबो फैनानै खालामफैनो हागोन आरो भिउस नायनो हागोन उदालगुरि मेन बेंक सारियालिनि फ्रन्ट साइडआवनो दङ आरो ना साखाथियावनो बेयो दा नै बिथिं थाबाय मेन टाउन बेनिफ्राय आरो नैबे जाबाय बेंक सारियालि सक राम जनाकि मन्दिर दङ नै बिथिं बेनिफ्राय आरो नै बिथिं जाबाय उदालगुरि थाना खाथियावनो गासिबो सुबिदाया दङ बेयाव फैनो नाजा लोगोफोर माब्लाबा नोंथांमोनाबो आङो भिउखौ दिन्थिबाय जोंहा नै बिथिं थांबाय रौता आरो नै बिथिं साहा थांबाय गलमानिफ्राय डाइरेक्ट मा होनना बुङो तामुलपुर रड मोनहैगोन आरो ना नै बिथिं बेनिफ्राय नै बिथिं जाबाय जोंहा डिसि अफिस थांगोन बियो डिसि अफिस एसपि अफिस मेन टाउन आरो ना दे अब्ला लोगोफोर आङो दायो जानायनि भिडिअ दिन्थिलांगोन दे नोंथांमोननो जा नैबे बाहेरनि नुथाया नै बिदि खिन्थु बै गोजौआव नोंथांमोना लांदां साननो हागौ नाथाय बे ग्लास दंजोबो आरो ना बेयाव अखाबो सिया आरो मा होनना बुङो निहिरबो गोग्लैया दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन नै बिथिं नै फट'शुट सोलिबाय थादों बार्थडे प्रग्राम दं बिस्रा बार्थडे पार्टि सोलिदों दिनै जाबाय सिङाव थांनायसै दायो लोगोफोर सिंनि नुथायखौ आङो आरो एसे नोंथांमोननो दिन्थिबावो जोङो जानायखौ दिन्थिनोसै आरो दे एबार लोगोफोर फाइनालि लोगोफोर जाग्राया नै सफैजेनबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो नैबे मा बुस्थु नैबे जाहैबाय मा नामलै बेयो आंथ' मिथियाखै बारा हा क्रिस्पि चिकेन बेनिफ्राय आरो बे नैबे मा जाहैबाय फ्रेन्स फ्राइ बरिया ना बेटा गोथाव दे आरो सफैबावगोन अनेक अर्डार होदों दिनै नायलांबाय था लोगोफोर खिन्थु नोंथांमोना साननाङा जानायनिल' भिडिअ लाबोयोलै होननानै साननाङा लोगोफोर दिनैसो गोबावनि उनाव माने दिनै डिनारा बेयावनो जासिगोन आरो जोंनिया
दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था बिदिनो दिन्थिलांबाय थागोन आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबा अरायबो थागोन होननानै आङो आसा खालामदों बिमा फिसा बिराद फट' शुट खालामदों नै बे गोलाव खनसेला खाथियाव थांगोन बिराद शुट खालामदों फट' शुट गुदुंनो थारमाने खामब्रबाय खुगायाव नै दै लोंनांलायबाय गुदुंना नै सफैबाय एनरिकला सफैबाय नै बिस्राबो डिनारखौ बेयावसो खालामसिगोन दिनै दे फाइनालि जोंना जाग्राफ्रा सफैजोब्बाय आरो दंबावो माखासे सफैनो गोनां नैबे मा नान रुटिनो बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय मा अमा बेलिनो बेलि पर्क मा अमा बर' अमा फ्राइ राइस जाहैबाय जानो हाला आङो जानोसै गोथाव लोगोफोर फाइनालि जाखांबाय लोगोफोर दायो थांसै माने गोगोम जाखाबाय जानायखौ नोंथांमोननो एसेबां दिन्थिबाय थायासै आं खिन्थु आइटेमखौल' दिन्थिबाय रुटि जाबाय आरो आं रुटिसो जादों दे खिन्थु लोगोफोर ओमफ्राय दिनैनि थाखाय आं आरो बारा गोबाव खालामला आरो दे लोगोफोर भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि थाखाय बाय बाय टाटा आरो नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनो शेयार खालामनो दाबावगा दे लोगोफोर दे बेटा हेपि चिल्ड्रेन्स डेनि ने बाय बाय ने बाय बाय होनहरदो दिनैनि थाखाय गुड नाइट दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय आं बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय